नमस्ते रायजोफोर आं फतिन चिरां दुवारनि जानानै इउपिपिएलनि जानानै खामफासारनि थ्रुयै आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय बाथ्राया खामफासारा जोंनिया चिरां दुवाराव जेरै रुनिकाटा, आस्राबारि, भुरतिनालि, शान्तिपुर, दादगारि, थुक्राझार, बेंटल सेरफां बेयाव कौटि कौटि रां हरदोंमोन खामफासारा बिपिएफनि खामफासारनि सेलादार बेलादारफोरनो। नाथाय सेलादार बेलादारफ्रा खामफासारनि फैसाखौ रानाखै थाइसेबो। आइ आफाया थाइसेबो मोनाखै जोंना रायजोफोरा। दा जुदि खामफासारनि फैसाखौ जुदि बे सेलादार बेलादारफ्रा राननो मोनब्ला खामफासारा देरहागौमोन। बे थाइसेबो रानाखै। सोरबा सोरबा जों मिथिनायाव ट्रेक्टर बायदों, सोरबा सोरबा बोलेरो बायदों, सोरबा सोरबा माइ बायनानै लानो हायै मानसिफ्राबो माइ बायनानै लानो फैदों आरो गय बागान बायबाय, हा सुख'बाय, मैसो हाल बायनायनि सिन्थायनो जोंनाव खबर दंसै सार। नोङो नोंनि सेलादार बेलादारखौ नोंनि सेलादार बेलादारफोरजों नोङो थगायजाबाय खामफासार। नोङो जुदि फैसाखौ नोङो जुदि कौटि कौटि हरनायखौ जुदि नोंनि सेलाफ्लारा जुदि राननो मोनब्ला निस्सय देरहागौमोन नों खामफासार। नोङो थगायजाबाय सार नोंनि मानसिजों। दा नोङो बिसिनि थाखाय सेलादार बेलादारफोरनि थाखायनो नोङो जेननांबाय। बिसोरो नोंखौ थगायबाय सार। खामफासार ट्रेक्टरखौ सोर बायदों नों मिथिगौ ना? बोलेरोखौ सोर बायदों नोंनि फैसाजों नों मिथिगौ ना सार? ट्रेक्टर आरो बोलेरो बायग्राफोरा सोर नों मिथिगौ ना सार? नों मिथियाखैबा प्रेस मिट हो, आं फिननायखौ होगोन। नों आंनो कुइसन खालाम सार। सोर मोसौ बायदों, मैसो हाल बायदों बेखौबो सों। सोर बागान लादों सार बेखौबो सों। नोंनि फैसाजों नोंखौ थगायबाय सार, नोंखौ थगायबाय। खामफासार नों जेनदों, खिन्थु नों जेननानै नोङो गोरबोआव जोबथा दुखु दङ। नाथाय बिसिनि गोरबोआव ट्रेक्टर, बोलेरो, सोरबा गय बागान, सोरबा मैसो हाल, मोसौ हाल बायनानै लाग्राफ्रा बिसिनि गोसोआव खुसिसो सार। आर खोनानो मोनबावदों सार स्करपिय' बुकिं खालामबावदों, बोलेरो बुकिं खालामबावदों नोंसिनि मानसिफ्रा सेला बेलाफ्रा सार। उनाव आस्ते आस्ते नोङो हमनो हाजोबगोन नोंनि फैसाखौ सोर जादों सार। आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों सार।